गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रा नोंथांमोन साफ्रामखौबो इसोरा नोंथांमोन साफ्रामनोबो बोर होथों। दिनै नोंथांमोना जिउनि आहारखौ मोनजागासिनो दङ, जिउनि आहारखौ जागासिनो दङ। आसा खालामो नोंथांमोना जिउनि आहारखौ जानायजों लोगोसे जिउआवहाय बोलो मोनदों होननानै, फोथायनायावहाय बोलो मोनदों होननानै। बेनिखायनो बुङो, जानो हागौ नोङो सानफ्रामबो नायै बेदरै, नाथाय जिउनि आहारखौ जुदि नों जायाब्ला जिउआव नों बोरै बोलो मोननो? हुनो हागौ नोङो सानफ्रामबो लाख साबोन, डेटल साबोन, नाथाय जिउनि साबोनखौ जुदि हुआब्ला नोंनि बे जिउआव थानाय जिनोरखौ, जिउआव थानाय मैलाखौ नों बोरै खारहोनो? गाननो हागौ नों दाम गोसा दामि ब्रेन्डेड जि जोम, नाथाय जिउआव जुदि नोंहा जेबो गैयाब्ला? फोसाबनो हागौ नों गावनि महरखौ दाम गोसा फेस वाश क्रिम लागायनानै, नाथाय नों गावनि मैला गोसोखौनो जुदि फोसाबनो रोङाब्ला सायावनिखौल' फोसाबनानै मा लाब? मानोना इसोरा सायावनिखौ नाया, बे गोसो सिंखौसो नायो। थानो हागौ नोंहा गोबां धोन सम्पति, थाखा फैसा, नाथाय जिउआव जुदि नों हावरियाब्ला मा लाब? जानो हागौ नोंनि न'आ थिं बांला, सिलिं बांला, नाथाय बे गोसोनि न'आ जुदि गब्लंबा, जि गोसोआवनोखि इसोरा थायो। जानो हागौ नोंनि न'आ लहा खुन्थिया, पस्ट खुन्थिया, नाथाय नोंनि न'खराव आरजनि खुन्थियायानो जुदि गैयाब्ला बे न'खरा गोगोमै थागोन ने? मालाबाबो थानाय नङा। मानि थाखाय दिनै ख्रिस्टियान न'खरफोरा फोथायनायाव लोरबांनिख्रुइ लोरबांसिन जालांदों? मानोना जिउनि आहारखौ इम्परटेन्ट होआ। जायनि जाहोनाव बुङो, गांग्रायासो लोङो, उखैग्रायासो जायो होननानै। दिनै उखैनाय गैया इसोरनि फारसे, गांनाय गैया इसोरनि फारसे, हामलायनाय गैया इसोरनि फारसे। दिनै जों गावनि महरखौलाय गोबां फोसाबो, आयनायाव नायथाब नायथाबनो, माबेयाव मा दाग जादों, माबेयाव मा दाग जायाखै, नाथाय दिनै नों नायदों नामा जिउनि आयनाखौ? दिनै गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरानो बे जिउनि आयनाखौ नाया, जायनि जाहोनाव मिथिया गावनियाव माबे आखलखौ फोसाबनांगौ, माबे आखलखौ फोसाबनाङा। दिनै नों बाइबेलखौ नायबासो मिथिगोन ना माबेखौ खालामनांगौ, माबेखौ खालामनाङा, माबेखौ मावनांगौ, माबेखौ मावनाङा, माखौ फोसाबनांगौ, माखौ फोसाबनाङा। नाथाय नों जुदि बाइबेलखौनो नायाबा, बाइबेलनि अनगा बे मबाइलखौसो नोङो नायथाबबाय थायोबा 24 घन्टा, सेल्फि केमेराखौ अन खालामनानैलाय गावखौनो गोबां नायगोन, खहे खथे खुगा खालामलायनानै माबायदिबा मोजां नुगोन, माबायदिबा मोजां नुवा। दिनै नों इसोरनि बोसोनखौ नायदों नामा? बाइबेलखौ फरायदों नामा? ख्रिस्ट'नियाव माबायदिया समायगोन, ख्रिस्ट'नियाव माबायदिया समाया? ख्रिस्ट'आ माबायदि आखलखौ हामजायो, माबायदि आखलखौ हामजाया? जायनि जाहोनाव दिनै मिथिया, मानोना नोंसोर जिउनि आयनाखौनो नाया। बिनिखायनो नोंसोर गावसोरनि गोसोनि दागखौबो मिथिया, आरो जायनि जाहोनाव नोंसोर फोसाबनोबो रोङा। दिनै नोङो बे दाम गोसा ब्रेन्डेड जि जोम गाननानै इसोरनि सिगाङाव नोङो समायना जाया। गाननांगौ, गाननाङा नङा, आं गाननाङा होननानै बुङाखै, नाथाय बेजों लोगोसे नों गावखौनो इसोरनि बोसोनजों समायहो, ख्रिस्ट'नि आखल आखुजों गावखौनो समायहो। जायनि जाहोनाव दोंसे बर' मेथाइयाव बुंदों, नाङा नाङा सना नाङा, नाङा नाङा हिरा नाङा, जोहोलाव नोंनि समायनाया, सिखोला नोंनि समायनाया, इसोरनि बोसोनखौनो गानदो नोङो माला बायदि। बेयाव बुंदों जाहैबाय, इसोरनि बोसोनखौनो गानदो नों माला बादि। दिनै नों गानदों नामा इसोरनि बोसोनखौ माला बादि? नोंनि बे जि जोमखौ, ब्रेन्डेड जि जोमखौ नोङो थाखा फैसा होनानै बायनानै मोनगोन, नाथाय नोंनि मोजां आखल आखुखौ थाखा फैसाजों बायनानै मोना। बिनिखायनो हामलाय बे इसोरनि बोसोनखौ, समायहो नों गावखौनो बे इसोरनि बोसोनजों। जेरै 1 Peter chapter 2 verse 2 आव बुंदों, सारि जागोदान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो अरायबो हामलायो, बेबादिनो नोंसोर जिउआव देरलांनो आरो बासायजानो जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंनो अरायबो हामलायदो। दिनै जिउआव जुदि देरलांनोबा, जिउआव जुदि बारायलांनोबा, फोथायनायाव जुदि बारायलांनोबा, नों जिउनि आहारखौ जाथारनांगोन। आरो जिउनि आहारखौ जुदि जायाब्ला नों जिउआव लोरबां जालांगोन, आरो जिउआव नोङो दुरबल जालांगोन, फोथायनायाव नोङो दुरबल जालांगोन, आरो जायनि जाहोनाव नोङो जिउआव गोथै जालांगोन।